खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी Bjpआ Btcआव जेबो भेक्टर नङा बे बाथ्राखौनो बुंदों TMCनि आफादगिरि दिपेन रामसियारि बिथाङा BTC बिसायख'थिखौ नोजोर बोनानै मैया TMCनि राजखान्थि हान्जाया हाउली बडलेण्ड गेस्ट हाउसआव BTCनि मोनफ्रोमबो जिल्लानि आफादगिरि आरो गाहाय नेताफोरनि मोनसे जथुमा जालाङो लोगोसेनो बे जथुमायाव बाहागो लाफैयो तृणमूल कंग्रेस राजखान्थि हान्जानि रायजोनि लोगो आफादगिरि लाइफुं नार्जारी आरो रबार्ट नार्जारी बिथांमोनहा आरो गाहाय नेताफोर सन्जीब महन्त आरो शिशिर देव कलिता बिथांमोनहा बाक्सा जिल्ला तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि दिपेन रामसियारि बिथाङा खौरांनि सोंथियाव फोरमायनाय बादिब्ला फैगौ BTC बिसायख'थियाव तृणमूल कंग्रेस राजखान्थि दोलोआ गोख्रोङै बाहागो लागोन आरो BTCनि मोनफ्रोमबो बियाबाव बिजाथि फसंगोन होनना बुंदों बिथां दिपेन रामसियारि बिथाङा बेनि अनगायैबो बिथां दिपेन रामसियारिया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो आबुङै खोनासंना लादो फैगौ BTC बिसायख'थिखौ लानानै तृणमूल कंग्रेस पलिटिकल पार्टिया दिनै अल BTCनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो जिल्लानि स्टेटनि नेतृत्वखौ लानानै दिनै नैबे बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हाउलीआव बडलेण्ड गेस्ट हाउसआव मोनसे गोनांथार सावरायमेल हाबाफारि लादो आरो जेराव क'क्राझार चिरां उदालगुरि बाक्सा आरो तामुलपुरनि दैदेनगिरिफोरा बेयाव नुजाथिफैदो आरो तृणमूल कंग्रेस दोलोआ क्लियार फैगौ BTC बिसायख'थियाव 25निफ्राय 30 सीटाव बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय अलरेडि जाबाय जिहेतु BPF आरो UPPLआ जिहेतु खुंथायाव थाबोनाय पलिटिकल पार्टी बिथांमोननाव स्ट्रं होननाय मोनसे हाबाफारिया दंखायो जों बेखौ गासैबो मिथिगौ थेवबो BPF आरो UPPLखौ दासान्दि रायजोफोरा बिथांमोननि खामानिखौ मोजां मोनियाव मोनसे अपसन नागिरदों आरो बे अपसननि थाखायनो नैबे जोंनि तृणमूल पलिटिकल पार्टीखौ बजबनानै लागोन रायजोफोरा बेखौ जों नुनो मोनदों UPPL सरकारा जिखिनि मावबोबाय दा जेरैबायदि नुनो मोनदों जौगानायनि हाबाफारिखौ लानानै दान्थे बिदान्थे जों नुनो मोनदों UPPLनि माने वर्कारफोरा बुङो गावसोर जौगानाय लाबोनो हादों ओरै होननानै नाथाय BPFनि वर्कारफोरा जौगानाया गैया ओरै होननानै नुनायखौ जों मोनदों किन्तु जोंनिया BPF आरो UPPLनि एगेन्स्टआव नङा जोंनिया जाहैबाय जों मा मावनो हागोन जोंनि पलिसिया मा जों रायजोनो मा होनो हागोन बेबायसा मोनसे पलिसिजों जों आवगायनायनि मोनसे हाबाफारि लादों गासै BTADआवनो तृणमूल कंग्रेसआ बाहागो लागोन नाथाय आङो बाक्सा जिल्लानि आफादगिरि हिसाबै आङो बाक्सा जिल्लानि मोन 6 MCLA समष्टिनि प्राय मोन 4 समष्टियाव मथनगुरि सालबारि कक्लाबारि आरो बागानपारा बे मोन 4 समष्टियाव जोंनि वर्कारफोरा खामानि मावबाय दं आरो मोन 4 समष्टिनिफ्राय जों बिजाथि होनाया प्राय 100% रोखा जाना फैदों BTCआव गोदान हिसाबै बर' रायजोफोराथ' लागोन मानोना बर' रायजोफोरा ओरैबायसा मोनसे पलिटिकल पार्टीखौ दासान्दि नागिरबाय थायो जि पलिटिकल पार्टीया रायजोनि थाखाय खामानि मावो आरो जि पलिटिकल पार्टीया जोंनि रायजो राजानि सुखु दुखु बा जिकुनु मोनसे समस्यायाव थानाय मोनसे पलिटिकल पार्टीखौ नागिरो आरो वेस्ट बेंगलाव जिहेतु नैबे तृणमूल कंग्रेस पलिटिकल पार्टीया मोजां खुंथाय लाबोनानै रायजोफोरनि अनसायनायखौ लाबोनो हादों बे समावनो बे बाराव तृणमूल कंग्रेस पलिटिकल पार्टीखौ BTCआवबो बोजबना लागोन होनना जोङो मिजिंथिदों BJPआथ' एख' फेक्टर नङा BTADआव BJPआ खुनु फेक्टर नङा बेखौ जों गासैबो मिथिगौ मानोना BTCनि मानसिफोरा मोनसे समनिफ्रायनो BPF UPPL आरो BJP एन्टि मोनसे पलिटिकल पार्टीजों लोब्बा लाखिनानै फैबाय दं बेनि थाखायनो BJPआ खुनु फेक्टर नङा होननानै जों सानो प्रमद बर' आरो हाग्रामा बेनि एन्सारा बेलेग जागोन आरो BPF आरो UPPLनि एन्सारा बेलेग जागोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि इयुनावनो बर' हारिखौ जुदि दैदेनबोदोंबा मानाव गेदेर प्रमद बर' सार हाग्रामा महिलारि सार आरो आथिखालाव जेलाव थानाय रन्जन दैमारि सार बिथांमोना हारिनि दैदेनगिरि दैदेनगिरिफोरखौ जों बर' हारिया मान होबोनांगोन मानोना 2003 मायथाइनि सिगाङाव निजिनि जिउखौ खैफोदाव खोलैनानै हाग्रामा महिलारि सारा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार बर'निफ्राय लाबोबाय लामा दालां इन्जिनियारिं कलेज बा हयथ' हारिनि जितु सिटुएसन मोनसे परिबेखौ लाबोदो बेनि थाखायनो हाग्रामा महिलारि सारखौ जों दैदेनगिरि हिसाबै मानिनांगोन आरो दा समाव खुंथायाव थानाय मानाव गेदेर प्रमद बर' सारा नैबे 2020 मायथाइनि उनाव बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो थाखाय गोबांथार हाबाफारि मावबोदों बिथाङा एडुकेशन सेक्टरावनो जा बिथाङा हेल्थ सेक्टरावनो जा बा ट्रान्सपोर्ट सेक्टर बा स्पोर्ट्स सेक्टरावनो जा गोबांथार खामानि मावबोनायखौ जों नुनो मोनदों
एज ए बर'नि दैदेनगिरि हिसाबै बिथांमोनखौ जों मानियो किन्तु पलिटिकेल हिसाबै बिपिएल आरो बिजेपि गेजेर 100% फाइट जागोन तृणमूल कंग्रेसआ इयो रोखा फैगौ बिटिसि इलेक्शनाव नोंथांमोना नुनो मोनगोन गासै बिटिसिआव तृणमूल कंग्रेस पलिटिकेल पार्टिया मोनसे किं मेकार मोनसे रल लागोन बेखौ जोंनि वर्कारफोरा बिटिए दिनै गासै जायगायाव हाबा मावबाय थानाय रायजो राजाफोरा जोंनो गोख्रों फोरमायदों दिनै स्टेटनि जेनेरेल सेक्रेटारिजों लोगोसे क'क्राझारनि लाइफुं नार्जारि अदालगुरिनि रबार्ट नार्जारि आरो बाक्सानिफ्राय आं आरो तामुलपुर आरो क'क्राझारनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों खोब मोजां मोनसे हाबाफारि दिनै सावरायनाय जाबाय दं आरो दिनैनि नैबे मेलनिफ्रायनो बिटिसि इलेक्शनाव बाहागो लानाया 100% रोखा जादों आरो क्लियार